Ang English secret. Yang tu dia. Belakangnya hambai, sing ini tahun ni bagai, 23 August no flag hosting kelak IPF ini flag nanti hinggai, awak belakang sini IPF ti parti ni bising ti nangkumani sal, tahun ni bagai hinggai sing agi boseng 23 August ni dina no sini 6 rule area nanti demarcation khajaka, 23 August hinggai sini kungthai barang bagai belakang memory day day, ebang important day. Awal bagai sini IPF tiwo 2009 ini sini je संग्राम नि चबा खालायनानै जों सिनि IPF ति सियांसा हेकिया अ दिनसिमनो जों खातं खाजाकाय 23 जे देनो तयै सिनि IPF तिङै जों फ्लैग होस्टिंग खालायो ते ब्लैक सिनि नांगौनि साल अ दिन कामनि बागै इंकै अ सांलो तैनो जों तिनि सिनि संग्रामनि जत दिन जों सिनि संग्रामनि बुथाय मासा जों अ सांलो तैनो सिनि संग्राम खालाय थानाय ते जों अ 23 आगस्ट सिनि दफानि बिसिंतै sini IPF tin bising te belai ke sing all salo sing sini dop harago sing belai ke satok pitok manjaka sing thanai 2012 14 go sing emon obostha ke Agartala program khajane moto sino safety relief tamni bagai ke o demand ka sini tiprasani phiok janani demand chin tiprasani ostito rakha khajane demand karon sing सारा तीरप्राव जों नासिं नाके जों तिनि जों ऑफिशियल प्राय 12 लाख सिनि पपुलेशन तो आबोनि बिसिं तिबनो जों तिनि सिनि ओ 6 रुल एरिया जों तिनि खायदार मेकाय जों थानचाका जों गुरा खायदार मेकाय ओ जागाव जों बुनि तो कसमनि बोसारो सिनि जागा हाबै दाति दाति नो एरि थानाय आबोनि बागै जों सिनि अस्तित्व रखा खाना बागै सिनि हानो रखा खाना बागै सिनि दफानो मोथांना बागै ओ 23 आगस्ट संकाय सिनि संग्रामनि सालनो खबजागा ताबसुक जरा आमरागै जों सारा तिरप्रा रिगिनो ओ दिनोते जों पार्टी ऑफिस डिविजनल ऑफिस हायकाबा प्राइमरी ऑफिस जों जागा जागा फ्लैग होस्टिंग खायतङो तामनि बागै कै जों अब सिनि साल मेमोरी दे आवनि बागै आङो तिरप्रा हास्तेनि जतो सिनि दफा सिनि तिप्रासा दफारंना आं कयमुं कारण जों ताबुक मोथांनानै एकताना लामा सिनि जात सिनि दफा सिनि हाना जों जुदि अस्तित्व रखा खायमेयाकाय जों कुनु जागा थाङै जों पिसफुल मांगला कारण जों बर्तमाननि सिचुएसन नायनायकाय जे बरक अरनि कुनु बर्निया माने जों अरनि कुनु आसायमिया आमा हाय बरक से तिनि अरनि बरक से राज्य अधिकार खायने क्षमता जों सिनि वास्तव चित्र नुगै दङ आमनो बागै जों आमनो बादा खायने आमनो लंगन खायने काय सिनि एकमात्र 6 शिड्यूल एरियाते ट्रिपल लाइन स्टेटहुड खायमेसा पॉइंट जों आमनि सल्यूशन मूवमेंट सिनि तिफ्रा दफा नुगजाकलाखनि आनि खा खायो तै सिनि सदर नर्थ IPF tin bising timbo abono जों जत दिन IPF ti ट्रिपल लाइन स्टेटहुड डिमांड मायसा पयतनो जों जत खा थानचा खा बाक्सकै जत IPF ti एलाइस अर्गेनाइजेशन बसों जतनो बुसावै जों सामं खायना बगै तियार त हुने जत सिनि तिबा हास्तेन लुक्रनो सिनि कयमुं अबसक साइना आनि ओ 23 आगस्ट नि जे तावनि बगै खायका अ सामंनो अरनो मुथारका तैनरनो हामबाय सिनि मीडिया रनो अमा हाके सिनि दफानि बिसिंतिकै सिनि संग्रामनि बिसिंते नरक अमा हाके सारा हास्तेओ प्रोग्रामनि बिसिं मीडिया बिसिंते आवाय खाय तंबाय नंनबो पाइफिला खाबाय खुगाय हामबाय याफार सदर नर्थ IPF tin बिसिंतिकै